हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावबाय। दा हर गेजेर माने फुंनि 4टा जाबायमोन आरो जोङो ओंखाम जानो नागिरदों। ओंखामखौ लाबाय दानियाबा ओमफ्रायो आब' आरो आंखौ सानबाय थादो भिडिअ कल रायज्लायदो होननानै नायगासिनो। आं इथिं भिडिअ खालामबाय थादो पात्ता मोनाखै भिडिअ कल मानो इदि नुदो होननानै नायबाय थाबाय। ओमफ्राय दा नांख्रायाबो बायल' दोङो नालाय ओंखायनो ना सेफ्लेनोसै होननानै लाबाय आरो नादो पियासदो सेफ्लेनानै जानोसै हरनि 4टा बाजियाव। सानसेया खमाय मोना ओमफ्राय हरावनो लायो आरो फालौ गोरानबो होनसै। ना फिसा फिसा सेफ्लेना जानोसै आरो खानायखौ बेखौनो संख्रि होबाय ओमफ्राय सुनोसै पियास हाबाय ओमफ्राय सेफ्लेनोसै आरो आं जि सुहाबजानो गिखानाय नायानो बाहायल' होनबावलायबाय आब'आ नै थोगोन आंबाय नै थोगोन माथो बेसे बुरजा सेफ्लेखांबाय दानियाबो जानोसै लाबाय जानोसै जनोबो खुबिदा मोनला खोमा जगन मारै मागोन जालायलांदो होब्बाय दानियाबो जानो ना ससे दंमोन बेखौनो ससे रानना जानोसै होनना जाबाय आरो हरनि जाखान्दामोन बेखौनो आरो फुंनि 4टा बाजियाव। इस आब'आ इस जनानै रोंलायलायाखै मारै जगन मारै मागोन जालायथारदो नुवाखै नै गोथाव जादों जि गोथाव जादों जालायथारदो जि खायसे आब'आ सिरि थानो रोङा सिरि जेबो खालामनो रोङा। मानसिफ्रा हरनि डिउटि उन्दुजोबदो ओमफ्रायो फुंनि 4टायावनो उथिनांगौ होननानै खायसे खालामबाबो फुङाव आरो बिसोरो उथिनायाव डिस्टार्ब मोनगोन ना ओंखायनो सिरि खालामबाय थादों आब' आरो पात्ताखौनो मोना जि गोसा खालामखायो। इस जनानै स्कुल लायाखैनो मारै जगन मारै मागोन जालायथारदो जागासिनो दानियाबा 4टा बाजियाव मोदाय बायदि हरनिफ्राय सुरु खालामबाय आरो फुंनि 4टा जाबाय न' फुंनि 4टा बाजियाव नायो बिसोर खोमसि थांग्रोदो रेस्ट लानोसै मावजिया बेलासि मा लाबोना होदोंमोनथाय बेखौ नायनो र' नायबावाखैसो थालिर दङ होनदोंमोन थाइनैसो जाबावलायनोसै ओमफ्राय गुफुर बायदिनो जाखांनानै बिस्कुट दङ चिप्स लाबोदो काजु बादाम बुट बे माबा लाबोदों ओमफ्राय थालिर दानाबो थालिर मोनबाय सोनानै दोनफैनोसै आरो थालिर जालायनोसै रायख'फोरबायदि आब' जि मिनिबाय स्टाइल दा सिरिखौनो थानो रोंखाया एबार थालिर चेलेन्ज जालायनोसै खानायदो मोदायफोरबायदि नायलाय हरनि 4टा बाजियाव माया इफोरबायदि जायो होननानै खानाया दोखो मिनिलायबाय गोदाव सोरावनो आब' लाखैबो मिनिनो रोंखाया गोसा खालामखायो जाबाय थाबाय जागासिनो आरो
फैसा खामाय मोना नालाय बेनिफ्रायनो सुरु खालामो आरो एक्सुवेलि आङो भइस अभार होनो गोनां जाबाय मानो होनबा हरमोन नालाय हर माने फुंनि 4टा जों दा बेखौ हर खोनांगोन हरसेयाव उन्दुवाखै जेला ओमफ्राय भइस अभार खालामनो गोनां जाबाय इस जानोबानो गाव गावसोर जादों मालायनाव जासिदो नायलाय भइस अभार खालामनो गोनां जाबाय आरो गोरोबाखै होमबाबो जि मिनिखादो सानैजों सिरि सिरिनो सानावबाथ' गावगुलाय लांदोंमोन मिनिनाया गोमसारजोबखागौमोन दा हरखायसो जाखांलायबाय बिसना बलायनोसै दुखाल'सो दे जि खाथाथाव मारै थायो पाटियावसो उन्दुयो जोङो नै पाटिदो खादाव जोंनि जिबन मा खालामनो उपाय गैया सानखौ हर हरखौ सान खालामनो गोनां जायो आरो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल